बाप रे बाप माथो गल' थान्दा मोनगाबालाय माथो एमएलए सानि रुमाव माथो गासैबाबो एसि गोनजालै सान्दुं गोसा गोसा थाबायबोनानै सुहाबलायनाय मोनबाय ब्रा गल' साला सुवारफोरा मालायनि फैसा जायै जायै गासैबो बायह्रा मानि बारान्दा मानि एसि लगायना लाजोबलायथारदों माथो दंना गैयाब्रा मानसियालाय न' सिङावलाय एमएलए बाबुआलाय आंथ' दिनैसो बेबायदि रुमाव हाबफैनो मोनथारदोंलै थिफुला बेबायदि गुसु एयार कन्डिसन एसि होननायल' खोनाबाय थायोमोन दिनैसो हाबफैनो मोनदों आं मा एफा गुसु जायोब्रा गोजां बोथोर बायदिसो मोनलायथारबाय माथो गल' नों दिनैसो मिथिबाय एयार कन्डिसना माबायदि सारा दंना गैया र' गाबज्रि हरनोसै नामाब्रा सारखौलाय दंना गैया जानोबोलाय मा दंना गैया जाखोथाय एफा गिदिर अफिसावनो माथो हारसि हुरसि सिरि गाबज्रि हरदोलाय दंना गैया सार सार सोर जाखो नोंसोरलाय मानो गोदाव सोराव हाबफैलाबायखो बेयावलाय ए गल' सोर जाखोलै बेलाय जोंखौ सिनायलायो मा मानसिलै बेलाय मा आसोल सिनायाखै नामा जोंखौ मा खालामफैदों नोंलाय बेवहाय ना माबाफोर बिनो फैदों एमएलए साहबनियाव ओइ मा गोदाव सोराव नोंसोरलाय आंलाय मा बिनो फैनांगौ सारनि गार्ड आं मिथिगौ सारनि स्पेसियेल बडिगार्ड आच्छा एमएलए बाबुनि बडिगार्ड खिथु सुग्रा माने आथिं आखाइ सुना होग्रा मा गोदाव सोराव बुंदोंलै नोंसोरखौ दानो जोबना दोनगोन मिथिगौ मा बुंदोंलै बे बडिगार्डआलाय बडिगार्ड आरो नोंहालाय मा पावार दं जोंखौ जोबनो हानायनि मा पावार दं जोबनो नोंलाय सारा दंना गैया बेखौल' मोजां बुंदो नङाबा दिगदार जागोन जोंजों मिथिगौ सारा दिनै गैया अफिसाव क'क्राझाराव बल खेला नायनो थांदों मा नांगौ नोंसोरलाय सारखौलाय मा एमएलए बाबा बल खेला नायनो थांदों माला सफैगोन बेलाय सारा दिनै सफैया गाबोनसो फैगोननो गाबोन फै मानि थाखाय नांगौमोन मा लोगो मोना ब्रा एमएलएफोरखौलाय साला जोंनि भट मोननानै देरहाबोदों बिसोरो आरो अफिसफ्राव फैबा लोगो मोना मा जातनि ब्रा एमएलएफ्रालाय गार्डआबो नों हारसिंल'सो नामाब्रा रावबो गैया बे एफा गिदिर अफिसावनो माथो नों हारसिंखौल'सो नुबाय माथो ओइ एमएलएनाव सासेल'सो स्पेसियेल गार्ड थायो मिथिगौ आरो साबेसेथो गार्ड थानांगौ गार्डआबो सासेल' फाग्ला लामायाव किडनेप खालामजागोन माथो जोंजोंनो मालाबा किडनेप खालामजागोन माथो नों हारसिंल'लाय मा खालामनो हानोब्रा किडनेप जाबालाय जाम्बाफोर बाहेरायाव थांबा मानसिफोर लांफायोब्रा पार्टिनि मानसिफ्रानो ज' खारलांफाखायो माथो मानो गार्ड नांलायबावगौ बेयावलाय जाम्बा आरो एफा गार्ड लानानैलाय सोर होनांगौ बिसोरनो दरमाहाखौलाय आसोल नोंबो माथो ओरैनो सायावसो बडिगार्ड मानिफ्राय दरमाहा होनो जोंनिफ्राय लाबोनाय भट होग्रानिफ्राय लाबोनाय फैसायानो मेरला दं बिसोरनियाव थगायला खालामना मोननाया नों आरो बहानिफ्राय होनोसो होनदों बिसोरलाय बहा गावनि पकेटनिफ्राय होनोब्रा मालायनि फैसाखौसो होयो मिथिया नामा नोङो नोंसोर मानो थाखाय फैदोंमोन बेखौल' बुंदो आंनि सिगाङाव आं नांगौबा नोंसोरखौ सारनो खोन्थाना होनोसै मिथिगौ थिगासे बिदिबा नों सारनो खिथाना होनो हामारगोन ना जोंखौ बुंना हो जयेन जानो फैदोंमोन होननानै मिथिगौ भाइ नोंसोर जयेनसो जानो फैदों सारजों दे जागोन आं खोन्थाना होगोन दे थिफुला माथो बडिगार्डआ जयेन जानो फैदों होननायखौ मिनिगारबायसो ब्रा आसोला मोनजायो खोमालै मानसिफोर जयेन जाबा बेखायसो मिनिलायदों माथो नोंलाय मोनजायालै फाग्लाफोर बहा मोनजानो जयेन जानो फैबा जोंना सारा मोजां मोनथारोब्रा मिनिलायनानै आर'नाइ लानानै बरायबावगोनसो नोंसोरखौ मिथिगौ बेबायदि मासो एमएलए बाबुफोरनि आखुआ खिन्थु जोंनोबा हले आर'नाइ गानहोनाय नुदों जायादे माबा मोनसेबो हरफानांगोन होमबासो जागोन सारनो खिथानानै का मिथिगौ जों थांसै गाबोन फैगोन रेडि जाना थानो हो मिथिगौ ना जागोन दे आं खोन्थाना होगोन सारा मानियो मानिया जिखुनु बुंनानै होगोन आं बाबु मानिनाय खोथा गैयालै जोंजों मिथिगौ ना डाइरेक्ट बुंनानै होखा थाथ'दो होमबालाय जों थांसै गाबोन मोनफैगोन जों मिथिगौ ना थौदो ग्ल' दिनै जाला गाबोनसो जासिगोन गाबोन हख्लायफैथारनांगौ साला एमएलए साहबखौ मा जायाफ्रामा गोदाव सोराव जयेन जालाबायनो फैदोंलै बिसोरो
नंगौना नङा स्विमिं जइन जानो नागिरनायालाय?